फैदों दान्दिसे ब्रेकनि उनाव गोदान आपडेट लानानै जे सोनाब बंगआव गाज्रि रोखोमै जेनबाय रुलिं गभर्नमेन्ट रुलिं पार्टी तृणमूल कंग्रेसआ जेनबाय बीजेपीआ बेवहाय 158 मासि आवथायनानै सरकार दानायनि खाबु जाबाय गोबां बोसोर नाजाथाबनायनि उनाव बीजेपीआ वेस्ट बेंगलाव सोनाब बंगआवहाय खुंथायनि बिबान रुजुननो खाबु मोनबाय बे खेबाव तृणमूल कंग्रेसखौ फेजेननानै बेराफारसे गोदान आपडेट जे बड'लेण्ड बियाबाव आरोबाव सासे बिजाथिनि देरहासारनाय जायखौ इउपिपिएलआ गावसोरनि जाथारगोन मिजिं लाबाय थादोंमोन कमलसिं नार्जारी बिथांनि जेननाय दिनैनि समाव रिजाल्ट जे गोबां भटनि बेब'धानाव कमलसिं नार्जारी जेनबाय बिजेपिनि बिजाथि एबा बिपिएफनि लोब्बायारि अरुप कुमार देनि आखायाव अरुप कुमार देआ देरहासार जाबाय गोबां भटनि बेब'धानाव कमलसिं नार्जारी इउपिपिएलनि बिजाथि जेनबाय आरो इउपिपिएलआ बिनि गेजेरजोंनो जिर' जानाया रोखा जाबाय जे बे खेबाव इउपिपिएलहा राजखान्थिनि जेबो माने ओंखाम गैया बेखौ नुनो मोनदों बेराफारसे बिपिएफनि जै मै पर्बत जरा बियाबाव आवगायगासिनो दङ बिपिएफनि बिजाथि डक्टर खौरां रिजाउल बिथाङा जे दा एसेल' बिबांनि बेब'धानाव उन जानानै दङ बिपिएफनि बिजाथि आरो कंग्रेसनि बिजाथिया गोजौआव एबा लिड लागासिनो दङ बेराफारसे देरहासार जाबाय बाक्सानि मनेस्वर ब्रह्म 45,000निबो बांसिन भटनि डिफारेन्सआव बिथाङा देरहाबोबाय आरो मानासनि बिजाथि बिपिएफनि बिजाथि थानेस्वर बसुमतारी बिथाङाबो देरहाबाय बे समाव जोंनाव फैदों बेराफारसे गसाइगावनि बिजाथि बिपिएफनि बिजाथि सभाराम बसुमतारी बिथाङाबो गोबांथार भटनि डिफारेन्सआव देरहानो थांगासिनो दङ अदेबानि क'क्राझार बियाबावबो सेवलि महिलारिया गोबांथार भटनि डिफारेन्सआव इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिखौ सिटिं एमएलए लरेन्स इस्लारिखौ गोबां भटनि डिफारेन्सआव फेजेननो थांगासिनो दङ दतमानि बियाबाव बिपिएफनि बिजाथि रबिराम नार्जारिया राजु कुमार नार्जारिखौ इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारिखौ गोबां भटनि डिफारेन्सआव फेजेनबाय बे दानि गोदान आपडेट जों बेखिनियावनो जोङो आरो सावरायनि जे दा आसामाव बिजेपिआनो सरकार दानायनि लामायाव थांगासिनो दङ आरो नांगौनिबो बांसिन बिथांमोना सिट आवथायनो हासिगोननि बेखौ नुनो मोनदों जेरावनाखि हिमांशु शेखर बैश्य पलासबारियाव बिथांमोना देरहासार जादों दिगन्त कलिता कमलपुराव रूपज्योति खुर्मी फललोचन दास केशव महन्त पबित्र राभा बिश्वजित दैमारी हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिदिनो राजु मेस बख'नि रेखिबुद्दिन पद्मा हाजरिका सुरेश दिहिङिया किशोर नाथखौ लाजेननानै गोबांथार एमएलए देरहासार जाबोनो थांबाय बे बिथिङावहाय बिमल बसुमतारी बिथांनि बानबुंथि नोंथांनि नोजोरावहाय जे बिजेपिआ इसेबां मानि पपुलार जाबाय नामा बिजेपिआ पपुलार जानाय माने आंथ' दहायनो बुंदों जे क्वालिटी अफ लिडारशिप तारमाने दा बर्तमान आसामाव जायफोर टप केडारनि लिडारफोर दङ बिनि जितु माने प्रेक्टिकेल जायफोरा प्रेक्टिकेलि खामानि मावो बा साधारन मानसिजों टाचाव फैयो बेफोर मानसिफ्रा एसे एडभान्टेज मोननायानो स्वाभाबिक आरो देखा देखि जिहेतु अपोजिशन पार्टी कंग्रेसनिफ्राय लिडिं पार्टआ दुर्बल दानिसो आं मोनसे माबा पइन्टआव होदों जे गौरव गगैया गुड अरेटर बाट नट गुड लिडार ओमफ्राय दा साधारन मानसिया मा लुबैयो प्रेक्टिकेल बुस्थु आरो फिजिकेल बेनिफिटखौ लुबैयो माने लं टार्म शर्ट टार्मखौ बाद होनानै इमिडियेट बेनिफिटखौ बांसिन नोजोर होयो खारन
जोंनि मानसिफ्रा दाबो पलिटिकेलि एथ' एडुकेटेड जायाखै गतिके इमिडियेट बेनिफिटआव बांसिन गोसो होयो दा बे हिसाबै प्रेजेन्ट सरकार थानाय हिसाबै बिजेपिआ जिथु माने मास पिपुलनि थाखाय बा बिसोरनि बेनिफिटनि थाखाय जिथु खामानि मावदों स्वाभाबिक बेयाव बांसिन पपुलारिटि जानाया बे मोनसे गिमिक हयथ' लं लास्टेड जायाबो जानो हागौ फिउचाराव खिन्थु दिनैनि तारिखाव बे मोनसे गिमिक आरो बे भुआवनो दिनै बिजेपिआ बेसिम आवगायनो हादों दिनैनि रिजाल्टखौ नुनो मोनदों जे बेवहाय इउडिएफनि बिजाथिफोराबो माने बे रोखोम आवगायबोनो हायाखै आरो इउडिएफनि केन्डिडेटआ खिन्थु स्ट्रं फान दङमोन जेरैहायनाखि बड'लेण्ड आजमल बिथाङानो गायसनजेननाय आफादगिरि आरो बिथांनि नेतृत्वआवनो माने इउडिएफआ आरो बिथाङा निजेनि केन्डिडेट अब्लाबो बिथांनि जेनाखि पार्टि बियो मोनसे समावहाय मोन 20 गाहाम बिथाङा माने एमएलए दंमोन नाथाय दिनैनि समाव बिथांनि पपुलारिटिया गैया जाबाय बे जिनिसा ओरैबादि जे प्रथम आजमला जेला कंग्रेसनिफ्राय गावनानै एआइडिएफ खुलियो होनबा एक्सुअलि माइनरिटि सेन्सआवसो बियो बै समाव मोन्दोंमोन खिन्थु बेहाबो मोनसे डिमेरिट्स बे गावनि जे गावनि फंबाय मेक्सिमाम बिसोर हेडक्वार्टाराव थाया साधारन मानसिजों बिसोर कमिउनिकेसन गैया बेखौथ' पाब्लिकआ नायबाय थादोंना दुब्लियाव माना जायो बिसोरखौ नागिरना मोना थायो दुबाइयाव साधारन बिसोर एखेबारे साधारनबाबोथ' बिसोराबोथ' साननो हानाय मोनसे मेलेम दंना गतिके दिनै फैयै फैयै लास्ट पर्यायाव सफैबाय जायनि थाखाय बियो दिनै जिर'आव थांनो लागा जादों दा बेवहाय मोनसे आर्गुमेन्टबो दङ जे डेलिमिटेसन जादोंमोन बे डेलिमिटेसन जानाय हिसाबैहाय बे डेलिमिटेसनाव माने बिजेपिआ गावसिनि देरहाथाव एरिया बानायनानै लादों माने समस्ति बानायदों बिदि मोनसे अबजेक्सन फैदोंमोन बे स्वाभाबिक फैखागोन बेखौ मोनसे एडभान्टेज लादों होननानै बुंनो हायो खिन्थु थेवब्लाबो आफ्टार डेलिमिटेसन जेब्ला मानसिया दंमोन बिसोर मानो आवगायनानै फैयाखै बेबोथ' खारन ना एसेबाबोथ' दंमोन ना दिनै बिसोरबोथ' 10% आवगायबोआखै बिनि जानानै गतिके बिनि जिथु पपुलारिटि बिहा बिनि डिमिनिसा बियो मास पिपुलनि खाथियाव एभेलेबल नङा आচ্ছা बे जाहोन आচ্ছা बे बिथिङावहाय कंग्रेसआरि बेखौथ' फारसेथिंजाय जिबायदि दिनै फिथाइखौ मोननो थांदों जोङो नुगासिनो दङ दा बुंनांगोन एनडिएनि बे जाफुंसार साननायनिख्रुइबो बारा जानाय बायदि नुनो मोनगासिनो दङ बेखौ बुंबाय हादोंमोन 90+ नाथाय थाङै थाङै बे प्लास जानानै 100निबो बारहैनोबो हायो बेखौ बिजेपिखौल' बुंलिया एनडिएखौनो बुंनांगोन आरो फारसेथिंजाय जों नायनो थाङोब्ला नुयो बे एनडिएजों जोंनि बिपिएफनि बे बेवहाय बड'लेण्ड ओनसोलाव हालामाव जा हान्जा दङ बिपिएफआ बिथांमोना थाफानानै जेरै बुंदों ओरैनो फिथाइखौ मोनगासिनो आरो बेनि खोथायाव आंनिया साननाया बेनो बिजेपि महरै गावसोरा कनफिडेन्सखौ रायजो राजानि गेजेराव लाबोनो हानायनि गुदियावनो खायसे खामानि मावदों माखासे माने खामानिखौ नुदों दिनै नोंथाङा गामि गफायाव थाङोब्ला आइजोफोरनि गेजेराव सावरायनो नुयोब्ला अरुणयनिफ्राय लानानै जा बा गोबां स्किमफोरखौ लानानै जा बिथांमोना ओरैबायदि सिथाबलांदों न'खर जों गासैबो आइजोफोरा सिथाबफाजोबना दोङो बेबो मोनसे प्लास पइन्ट जादों दा नोंथांमोना नायोब्ला गुवाहाटि नोगोरमाव जुदि हाबोब्ला बैदि आथिखालाव गोदानै दा बानायनाय दालां जों राजखान्थिजों थोंजों लोब्बा गैयाब्लाबो नाथाय नंगौखौ नंगौ होननानै कुमार भास्कर बर्मा सेतुखौ बानायबाय आङो आगोलाव थांफेरियाव साननो हायाखैमोन गोजाननिफ्राय नायहरब्ला फिसा बायदि नुयो नाथाय मोनथाम लाइनजों 6 लेन नर्थ इस्टआवनो बे देरसिन माने दालां होननानै बुंजासै आरो फारसेथिंजाय जाबादि स्पिडआव नों लामाफोरखौ बानायदों फ्लाइअभारफोरखौ बानायदों बेफोरखौ नायनानै नोगोरमानि मानसिफोरजों बिथांमोना अनसायजानायनि लोगोसेनो गामि गफायावबो अनसायजादों आरो बेखायनो दिनै सुनामि बादि जेखौ जों सुनामियानो बुंनांगोन माने साननायनिख्रुइ इन्डिया गोबां मासियाव देरहानो थांगासिनो दङ आरो दा जोंहा जोंनि खेथ्रआव
नाथाय BPF-नि बेलायाव एसे आलादा खोथाबो दंदेरबावो आंनि एनालिसिस आं बेखौनो बुंगोन आगोलावबो बुंदों आरो बुंबाय हागोन 2020 मायथाइयाव जा गोरोबथा लानानै आरो बिनि उनाव जा बिसायख'थि जादोंमोन BPF-आ बै समावबो 17थाव मासि मोनदोंमोन नङा होमबा सिट मोनदोंमोन बै समावनो BPF-आ सरकार दानांगौमोन नाथाय दानो होआसै दाजायासै जायनि थाखाय बिराद दुखु हांमाफोरा रायजोफोरनियाव हाबलोबना दंथारोमोन बोरैबा बे सरकारखौ जेरै हायो जोङो बिसायख'थिनि गेजेरजोंनो फेजेनथारगोन बे सिमाङा बे साननाया फैदोंमोन दिनै NDA-नि बिदा फंबाय माखासे मोजां दिनै गोदाव सोराव जाना दङ गोरोबथानि नामाव गोरोबा खालामनानै जाबादि आलाय सिलाय बायदि नुदों बैफोर खोथाया गासैबो रायजो राजानो बर' सुबुंफोरनियाव हाबजोबना दङ गोसो गोरबोआव दुखु हांमाफोरा बुंजोबनो हायाखैमोनब्लाबो नाथाय दिनै बिसायख'थिनि बेलट पेपाराव बेफोरखौ दिनै बिथांमोना नङाब्ला बिथांमोना सरकार थासेयावबो 5 बोसोरल' एन्टि इनकामेन्सि फैनो नाङामोन इउपिपिएलनि सरकारा एन्टि इनकामेन्सि 5 बोसोरल'सो जादोंमोन एन्टि इनकामेन्सि फैथावनो जायाखैमोन नाथाय माने इमिडियेट गोरोन्थिया मा खामानिखौथ' बिथांमोना मावदों होनदों बुंदों मावसेयाव मानो दिनै एन्टि इनकामेन्सि फैखो बे खोथाफोरा फैदों मावदोंमोनब्ला नाथाय गुदि खोथाया मामोन बै जे गोरोबथा खालामदों बै गोरोबथायाव जोंनि गोबाङानो दुखु मोननाया बर' रायजो राजा आइ आफाया दङमोनखायनो बे मोनसे जाहोन जानानै दोङो गोरोबथा जानायनि उनावनो दिनै NDA-नि जाय गाहाय बिथांखौ गोरोबथानि उनावबो दिनै जेलाव दिनैसिमबो जेलाव दोङो माखासे माने NDA-नि केडारफ्रा दिनै जेलाव जोबजाना दोङो बेबायदिनो माखासे माने जा हांमा दाहा दोङो बे हांमा दाहाखौ बिथांमोना सानसेब्लाबो बेलटनि गेजेरै बिसायख'थिनि जोहै जोङो फोरमायथारगोन जोंनि दुखुखौ जोङो उत्तर होगोन बे हांमाया साननाय दंथारो आंनि साननाय बेखौ आं नोजोर होबाय थादों मानो होनब्ला दाखालि बावै BTC इलेक्सनाव 20 दाइनाव BPF-आनो मासिखौ मोनबाय आवग्रिनो हाबोबाय 20 दाइनाव हाग्रामा महिलारिया मोनसे समाव बिथांखौ गावनि हान्जानिनो गोबाङानो बेजों गारि थांजोबदोंमोन गारि थांजोबदोंमोन उनाव बारो फैफिनदों माखासेया नङा होमबा फैफिनजोबदोंबो नाथाय आं नुदों माखासे माने गारना थांसेयावबो हाग्रामा महिलारिनि सानस्रि आरो मावनाय जि दिदोमथि बेखौ नाम्बार 1 इस्टाब्लिस खालामनो नागिरदोंमोन रायजो राजाया बे मोनसे पइन्ट आरो NDA-नि गोरोबथाखौ बेबायदि जाजानायखौ लुबैदों बेबायदि जायैनि थाखाय रायजो राजाफ्रा माने गोसोआव गोजोननाय गैथारामोन दिनै रन्जन दैमारिखौ लानानै हांमा दंबावो सुक्ति जाखांनायनि उनाव गोरोबथा जाखांनायनि उनाव मानो बेबायदि भारत हादरनि बे माने संबिजितनि गेजेरजोंब्लाबो मानो सुक्ति जाखांनायनि उनाव गोजोना फैखांबायब्ला गोजोनानो फैमारबायबा बे गोजोन गोरोबथा होनना बुंबाय हादोंमोन गोजोन गोरोबथा होनना बुंबाय हादोंमोन गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो वाइ जेलाव थादों बे बुस्थुआ रायजो राजानि सिथाबना दङमोन नै दिनै बिनि फिथाइ फैदों दिनै देरहादों दिनै BPF-आ गासिखौबो देरहादोंमोन आंथ' नोजोर होदोंमोन बिथांमोना बै गासैबो 15टा सिटआवबो होनायमोनब्ला बेयावबो देरहागोन बायदि मोनदों नाथाय NDA-आवनो थाबाय नालाय BJP-खौ हाग्रामा महिलारिया देरहा होबाय बिदि गोरोबलायनायनि गेजेरजों देरहादों NDA-आव थाबाय नाथाय आं सानो BPF-आ गावहानो मोनसे गोराथारमोन बेखौ बुंनांगोन आं समनि बुंनायाव नाथाय पलिटिक्सआनो बिनि खोथा गोरोबलायनानै खालामनांगोन आरो दिनै नांनायनिख्रुइ बांसिन NDA मोननो हादों बेनि थाखाय आं बे जोंनि भारत हादरनि सुबुं दारियाव थानाय जेन भट होग्रा रायजो राजाफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामबाय होबाय साबायखर होबाय बेबादिनो जोङो बोलोजों नङा जोङो मेलेम बाहायनानै जोंनि भटाधिकार बा जोंनि भटनि राइट्सखौ जों बाहायनानैसो जोङो लुबैयैखौ जोङो जानगार होनांगोन आरो लुबैनायखौ जों आवगायना लाना फैनांगोन आं आसा खालामो बे गोदानै फैनाय सरकारा आरोबाव जाहाथे सुबुंनिनो खामानि मावो BPF दैदेननाय दिनै BTC सरकारा जाहाथे आरोबाव फैनानै अनसायजाबावो बेनि थाखाय खामानि मावनांगोन मोजां खामानि मावनांगोन बे खामानिफोरखौ जों लुबैदों
जों सासे नोगोरारि हिसाबै जोङो बेवहाय दिनै बड'लेण्ड टेलिभिसना बे मोनसे राहा बे राहानि गेजेरजों जोंनि गोरबोनि खोथाखौ जों बुंहरदों जेरै जोंहा फंबाय सिनेमा एक्टर सासे मानसि बिखौ फैनानै बुंदों जोङो बिमलया सासे माने बिजनेसमेन मोनसे माने LICनि सासे गेदेर अफिसारमोन आरो दिनै जोंहा सासे एडभकेट फैना दोङो गासैबो जों फैदों मोनसे एनालाइसिसखौ खालामना नायबाय दायो नुबाय जोङो थख' नायनानै नुबाय जेरावबो जेनदान सानदोंमोन गेजेर गेजेर इउपिपिएलआव थांगोन नामाबो सानदों नाथाय पाब्लिकआ बिराद कनसेप्ट जाबाय ओरैनो होआखै ओरैनो भटखौ BPFनो होआखै BPFखौ बिराद जर जुलुमबाबो थगाय थुसि बायदियैनो थांनाय बाराव इलेक्सनाव देरहासेयावबो माने सरकार दानो होयो गोरोबथाखौ बिराद नंखाय गोरोबथा बायदि खालामनायनि थाखाय बिराद दुखु दङमोन जोंफोरबायदियाव दुखु दङ आंथ' अपेनलि स्पिच होदोंमोन आङो खुनु हान्जायाव मेम्बारशिप होआलासेनो आङो नंगौ बुंदों नामा बसुमतारी आं गोदोनि खोथाफोरखौ आङो ओरैनो बुङाखै बेक्तिगत भाबै पार्सनेलि जोङो रावजोंबो सुथुर नङा पलिटिक्सआ पलिटिक्स फैगोन आं नाथाय बे समावनो दिनैनि जोहैनो जोंनि बिदा फंबाय हारिनायफोराबो जेबो बारा दुखुखौ हयथ' लाबाय हानाङा नाथाय बिथांमोना डेम'क्रेसिखौ मानिनानै सोलिनांगोन आरो नंगौखौ नंगौ होननानै जाहाथे बयबो बिदा फंबाय हिसाबै आवगायबो लायो गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै सानना लानानै बर' हारिनि थामोनथानि थाखाय जोंनि फैनाय जेनेरेसनखौ जोङो मोनसे थार गोथौ लामाखै लाना थांनो थाखाय नंखाय लामाखै जाहाथे लाना थाङा बेनि थाखाय आङो खावलायदों आरो आं दिनैबो बुङो आं लुबैयो दुलाराय बर' फरायसा आफादा गोथार बर' फरायसा आफाद आरो बेयो पलिटिक्सनिबो बिराद गोजौआव दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिकेलि कनसियास जानांगोन आं नाथाय आगोलबो बुंबोदोंमोन दिनैबो बुङो दिनैनि जेनेरेसनाव मा बुङो आं मिथिया आंनिबो खावलायनाय बेनो जों पलिटिकेलि कनसियास जानांगोन एट द एज अफ 18 years जों भट कास्ट खालामखाथारनांगोन जों पलिटिकेल कनसियास जानायनि मुङावनो जाहाथे मटिभेटेड जाया जोंनि दिनै भारत बायदि हादोरनि डेम'क्रेसिनि बे माबायाव गोबां पलिटिकेल पार्टिखौ थाखागोन बर'फोरनि गेजेराव दा मोननैखौ थोंजों नुनाय नुदों गाबोननो बाराबो जानो हायो जों बिजेपिआव थानाय बर'खौ बुंबावाखैसो कंग्रेसआव थानाय बर'खौ बुङाखैसो बर'फोरनिनो आनसलिक हान्जा मोननैया दिनै बिटिआर आरो इउपिपिएल दा जोङो बेखायनो जों फरायसा आफादाव थानानै हुइच पार्टि उइल बि सापर्टेड बाय आस डाइरेक्टलि बे खोथाया सोंथुआ फैयो जों जुदि बेखौ मटिभेटेड जानानै डाइरेक्टलि सापर्ट खालामोब्लानो जोंनि गेजेराव गुलाय गुजाया फैयो बेखायनो आङो एकदम आखाइ खबजोबनानै खुलुमदों जोङो फरायसा आफाद हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादबायदि गोग्गोम फरायसा गौथुम दिनै आं नुनो मोनाखै गोख्रों जोंनि बे फरायसा आफादा बे फरायसा आफादखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय नन पलिटिकेल केरेक्टार मेइनटेन खालामनानै हारिनि गांनाय उखैनायाव जाहाथे राजखान्थियारि बिथिंफोरखौबो मोनसे कनसियासनेस गेजेरजों बजबना लालांनो हायो बेखौ जोङो दिनैनि बे रायफोरानो जोंखौ थिनदों आच्छा दा समाव गोदान मोनसे आपडेट सफैदों जे बिजेपिनि आरोबाव देरहासार जाबावदों बे जाहैबाय राजदीप राय सिलचर बियाबाव बिजेपि देरहासार जाबाय आरो सन्जय किसान माकुमाव देरहासार जादों भुपेन पेगु जनायाव बिथाङा देरहासार जादों डक्टर तपन कुमार दास बिथाङा देरहासार जाबाय अमिर कुमार काकति धलायाव बिथाङा देरहासार जादों तरंगा गगৈ नाहरखोथायाव बिजेपिनि देरहासार जाबाय दा समाव जेरै आपडेट बे जाहैबाय बिजेपिनि 102 102 कंग्रेसनि 20 आरो एआइडिनि 2 आपडेट जागासिनो दङ लिड लागासिनो दङ गुबुन गुबुन आरो 7 दा समावहाय बेखौ नायनानै नोजोर होनानै 100नि बांसिनाव थांगासिनो एनडिएनि थाखाय जै मै जे 102 हालागै थांगासिनो दङ दा बेखौ नायनानैहाय जों रोखा जाबाय जे बे खेबावबो बिजेपि सरकारा सरकार दासिगोन आसामाव आरो बिपिएफआ बिनि अंशिदारि जागोन दा बेनि थाखाय साखाफारा जाबाय आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदिया 5 रिंगायाव गुवाहाटीआव सफैगोन बिजेपिनि गाहाय मावख'आव बाजपि भवनाव आरो बिथाङा माने बे जै मै बुब्लियाव माने बिजेपिनि कर्मकर्ता एबा एनडिएनि कर्मकर्ताफोरजों मोनसे गेट टुगेदार प्रग्राम लादों जोबोद खुसि जादों भारतनि बिजेपि
नि बिथिङाव जे वेस्ट बेंगलावबो बिजेपि सरकार जानो थांगासिनो दङ पुडुचेरियावबो बिथांमोना सरकार जानो थांगासिनो दङ दा बे बिथिङावहाय बिजेपिनि थाखाय जै जै मै मै बेराफारसे बिपिएफनि 60 देरहानो थांगासिनो दङ 60सोनि मादाव 60 बिजाथिया देरहासिगोन बिपिएफनि बिजाथिफोरा बेराफारसे बिजेपिया बिजाथि देखानाय बड'लेण्ड हालामनि मोनब्रै बिभागाव अलरेडि देरहासार जाजोब्बाय बिजनीनि अरुण कुमार दे बिथाङा देरहासार जाबाय तामुलपुर बियाबाव देरहासार जाबाय आसामनि स्पिकार बिजेपिनि केन्डिडेट बिश्वजित दैमारी देरहासार जाबाय गरेस्वर बियाबाव भिक्टर दास आरो बिखन्द्र कुमार डेका बिथाङा देरहासार जाबाय टंला बियाबाव दा बेखौ नुहुरदों जे बिजेपिया बे खेबाव बड'लेण्डनि मोनसे मैखोम माने राजनितिक दल दा बेहाय दुलिसार जाबाय एबा गैया जाबाय लांदां जाबाय इउपिपिएलनि थाखाय जोबोद गाज्रि खाफाल बे खेबनि थाखाय जे इउपिपिएलआ बेवहाय आरो जायगा गैलिया दा बे जोबोद सोमोनांथाव बाथ्राया जाहैबाय जे इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बिजोंथां आरो एबसु नागारलायनानै एबसुनि आफादगिरिखौ नागारलायनानै इउपिपिएलआव हाबदोंमोन लोगोसे केन्डिडेट उदालगुरि बियाबनि दिपेन बर' बिथाङाबो गावखौ देरहासार जागोननि मिजिं लादोंमोन नाथाय बिथाङाबो जेनदों बेराफारसे दतमा बियाबाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि जोबोद दाथियै बुंदोंमोन बिथाङा जे इउपिपिएलआ बे खेबाव देरहासार जागोन आरो मोन 12 हालागैसिम देरहासार जानानै सरकारनि बाहागोआरि जागोन आरो एमपि रायजोसभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथाङा बैसागो जानायनि सुलुं होनानैनो बिथाङा बुंदोंमोन जे इउपिपिएलआ बैसागोखौ खेबनै जागोन बैसागोआव दाख्लैबावैसो सेन्ट्रेल भाबै बिथांमोना खुंबाय आरो बे बैसागो खुंनायनि उनाव बिथांमोना खेबसे बैसागो खुंगोन होनदोंमोनहाय आरो बे उननि बैसागोआ जागोन देरहासारनायनि खुसिजों खुंनाय बैसागो नाथाय रिजाल्टआ 0 दा समाव बिथांमोननि रिजाल्टआ गाज्रि दान्दिसे ब्रेक लादों ब्रेकनि उनाव फैफिनगोन गोदान सुलुं लानानै दान्दिसे ब्रेक
बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव सावरायथु हाबाफारि जाबाय थादों जे आसामनि बिसायख'थि आरो बड'लेण्डनि दा समसिमनि काउन्टिंनि रिजाल्ट जोंजों दङ लाइनाव गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिया बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सासे मैखोम रिपर्टार ब्युर' अफ बड'लेण्ड इंखं टेलिभिजन जे दा समनि रिपर्टखौ बिथांनिफ्राय जों लानो गसाइगाव आरो पर्बतजरानि सनाराम मोसाहारि औ सार आच्छा बे दा समावहाय गसाइगाव बियाबनि आरो पर्बतजरा बियाबनि लेटेस्ट जोंनो डाटा नांगौ रिपर्ट नांगौ नोंथाङा बुंनानै होदो औ सार दा गसाइगावनिफ्राय सार माने दा जोबथि राउन्डआव फैबाय सार माने जि राउन्डमोन जि राउन्डआवहाय जोंहा बिपिएफनिफ्राय मोनदों 41,662 सार नैथियाव दङ जेएमएमनि फेड्रिक्सन हासदा 16,831 कंग्रेसनिफ्राय मोनदों साब जसेर हासदा जाहैबाय 14,107 सार इउपिपिएलनि अनिंद बसुमतारिया मोनदों 16,000 सार आच्छा ओमफ्राय लिड खालामदोंमोन बिपिएफआ 24,831 फ्राय 25,000 डिफारेन्स 24,831 सार मोनबेसे राउन्ड थांखो दासिमाव 10 राउन्ड दासिमाव 10 राउन्ड थांबायमोन मोनबेसे राउन्ड दङ बेवहाय गसाइगावआव 11 राउन्ड मोनसेल' राउन्ड दंसै अब्ला गसाइगावनि बिपिएफनि बिजाथि सभाराम बसुमतारी देरहासार जाबायना जों होनो हाबाय देरहासार जाबाय बिपिएफनि बिजाथि सभाराम बसुमतारी गसाइगाव बियाबाव नाम्बार 1 गसाइगाव बियाबाव झारखंड मुक्ति मोर्चानि बिजाथिखौ फेजेननानै 24,000निबो बांसिन भटनि डिफारेन्सआव फेजेननो थांबाय जेएमएम खौ फेजेननो थांबाय बिपिएफनि बिजाथि सभाराम बसुमतारी देरहासार जाबाय होननानै जों बुंनो हाबाय बेराफारसे पर्बतजरानि रिजाल्ट औ सार पर्बतजराया जाहैबाय गासै दङ सार पर्बतजरायावहाय 17 राउन्ड सार 17 राउन्ड कमप्लिट जाबाय सार कमप्लिट जाबाय कंग्रेसआ लिड लानानै दङ सार कंग्रेसनि बिजाथि आशराफुल इस्लामा मोनदों 63,927 सार आरो बिजेपि कैंडिडेट डक्टर रेजुल करिमा मोनदों 56,801 सार डिफारेन्सआ सार कंग्रेसआ लिड लादों बेवहाय 7,126 सार आरो मोनथाम माबा दङ राउन्ड दंबावो दा बेवहाय गासै 17 राउन्डआवहाय मोनथाम राउन्ड बाखि दंबावो सार दा होमबा बेवहाय कंग्रेसनिया बांसिन आसा दं ना बिपिएफआ देरहानायनि आसा दङ बेवहाय सार बेवहाय जि राउन्डआवहाय गासै कंग्रेसनिया जि राउन्डआवहाय गासै गोबां 10,000निबो बारा लोगोआव दंमोन नाथायबा नैबे 40 राउन्डआवहाय 7,000 खमायफैदों गोबां खमायदों सार 3,000निबो बारासिन खमायदों दा नैबे 3 राउन्डआवहाय माने बेसेबांसिम खमायगोन बेखौहाय माने लास्टआव सोर मेजिक नाम्बारखौ मोनगोन आच्छा नोंथाङा मोनसे खोथा बुंदो दानिया गसाइगावनि रिजाल्टआ जिहेतु रिजाल्ट मोनबाय होनना बुंनो हायो बिपिएफनि देरहागासिनो दङ दा बड'लेण्डनि राजखान्थि होननानै बुङोब्ला बिपिएफ आरो इउपिपिएलजों बिपिएफजोंनि कन्टेस्ट जायो नाथाय गसाइगाव बियाबाव माने इउपिपिएलनि बिजाथिया मानो 3 नाम्बाराव थाहैखो सार बेवहाय ओरैबायदि जादों सार बेवहाय जेएमएमनि जिहेतु बिजाथिबो दंमोन दा बे जेएमएमनि बिजाथियावहाय माखासे जोंनि बे आदिबासि माहारिनि बे केन्डिडेट मा होनो बेखौ बिथांमोना माने कंग्रेसखौ होआलासेनो माने जेएमएमनि बिजाथिनो होदोंमोन आरो बिनि जाउनाव जोंहा इउपिपिएलनि माने माखासे भटआ माने गावनाय जादों जायनि जाउनावहाय जोंहा सभाराम ब्रह्मआ बेवहाय गोरलैयै देरहानो हानाया बेवहाय आच्छा दे थेंक इउ जों धन्यबाद नोंथांनो आरो नोंथांजों जोङो जगाजग खालामबावगोन दान्दिसे उनावहाय नोंथाङा नेबाय था दा अब्ला जोङो मोनबाय जे सभाराम बसुमतारी देरहाबाय नाम्बार 1 गसाइगाव बियाबाव सभाराम बसुमतारिया 25,000निफ्रायबो बांसिन भट डिफारेन्सआव देरहाबाय बिपिएफनि बिजाथि आरो इन्टारेस्टिंलि मोनसे बाथ्रा जाहैबाय जे बेवहाय नैथियाव दङ झारखंड मुक्ति मोर्चानिसो बिजाथि इउपिपिएलनि बिजाथिया 3 नंआवसो गोग्लैहैबाय बेराफारसे थानेश्वर बसुमतारी देरहाबाय मानास बियाबाव बेवहायबो
इउपिपिएलनि बिजाथिया 3 नम्बरावसो थांदोङो ओमफ्राय रायजो दल अन्जन दास अन्जन तालुकदारा नैथियाव फैदोंमोन दा बेखौ नोजोर होबाय जे इउपिपिएलनि बिथाया गैया जानानै दङ दा बड'लेण्ड हालामावहाय दा समावहाय बिपिएफनि जै मै आरो बिपिएफनिफ्राय 10 देरहासार जागासिनो दङ बेनि गेजेराव मोनसे बियाब पर्बत जरा बेवहाय कंग्रेसनिया माने आवगायबाय थादों बा गिबि सारियाव दङ अब्लाबो दा समनि 14 राउन्ड थांबाय मोनथाम राउन्ड दंबावो फैगौ मोनथाम राउन्डआव जुदि बिपिएफनिया जुदि मोजां आवगायनो हायोब्ला बिपिएफखौ देरहागोन होननानै बुंनो नागिरदों जोंनि रिपर्टआवहाय दा जोङो फैबाय थानाय गोदान आपडेटआव फैगोन बे समावहाय माने बड'लेण्ड राजखान्थियावहाय नुनो मोनबाय जे कंग्रेस दलनिफ्राय सासे देरहानायनि मिजिं दङ बिजेपिनिफ्राय 4 केन्डिडेट दंमोन 4बो देरहाजोब्बाय आरो बेवहाय इउपिपिएलआ 0 दा जोङो गोदान आपडेट फैफिनगोन दान्दिसे उनावहाय बिनि सिगाङावनो जोङो बानबुंथि लानि जे सिङोन बसुमतारी बिथांनि नोजोराव दा समनि बानबुंथि आं बेखौनो दिनैनि फांसननि गेजेरजों देरहानाय साफ्रोमबो बिजेपि बिजाथिफोरनिसिम गिबियावनो गोजोननाय जासिहरबाय आरो जोंनि एरियानि गासै देरहानाय साफ्रोमबो जोंनि केन्डिडेट बिथांमोननिसिम देरहासार जानायनि थाखाय बयनोबो साबायखर बावबाय आच्छा जोङो बिटिसिआव जिहेतु हाग्रामा महिलारिनि सरकार दङ आरो बेवहाय दा इन्डिया हिसाबै आसाम गभर्नमेन्टआव सरकार दानायाव निश्चय जोङो जौगाबाय मोजाङैनो सरकारखौ दैदेननो हागोन आरो दिनैनि बे बिसायख'थि साननायनि देरहासार जानायनि उनावहाय बिटिसिआव गोजोन मोनसे बारहावा एबा बिरोधि दल गैयै मोनसे एबा राजखान्थि हान्जाया फारसे थांनो आवगायगासिनो दं बेखायनो मिजिंथिदों फैगौ आसाम सरकाराव जोंनि एनडिए बिपिएफ एनडिए गभर्नमेन्टआ मोजाङै मोजां खुंजागोन बेखौ मिजिंथिबाय बेनि थाखाय जोंहा दैदेनगिरिफोर दङ बेनि थाखाय जोंहा मोजाङै सामलायलांनो थाखाय बिपिएफनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारानो दङ गतिके बेखौ आं बुंनो सानाखै नाथाय बेखिनिखौ बुंनांगोन जे खावलायनानै दोननांगोन जे जोङो थांनाय बाराव जेसेबांनाखि बिसायख'थि जाबोदों बिटिसि मोननायनि उनावहाय एबसु आरो गुबुन गुबुन दलनि मुङाव इउपिपिएलआ बिजाथि एबा राजखान्थि गेलेबोदों नाथाय दिनैसिम मोजाङै जुदि जों बिजिरनानै नायो नाथाय पिडिएफआवबो जेनदों इउपिपिएलआवबो जेनदों आरो बेनिफ्राय सिडिआरआवबो जेनदों आरो बिदिनो गुबुन गुबुन मुङै दल खालामनायावबो बिथांमोना जेनबोबाय दं आरो अरंस 2020नि 27 जानुवारियाव जिथु बिटिआर सुक्ति होननानै बुङो बिथांमोना बिनि दोहौ लाबोनानै बिटिसिनि जिथु बिसायख'थि बेवहायबो बिथांमोनहा 12 देरहादों मानसि हिसाबै 11 आरो बिपिएफआवहाय 17 देरहादों बेनिखायनो आं बुंदों सिगांनि इतिहासखौ नायोब्ला दानि इउपिपिएलनि दैदेनगिरि साफ्रोमबोनिसिम आंनि फोरमायनाय जे नोंथांमोना दिनैसिम बिपिएफजों जिबनाव देरहाफेरनो हायाखै आरो थांनाय बिटिसिनि इलेक्सनाव जोङो बिपिएफ दला खेबसेनो 28टा मोनदों नाथाय नोंथांमोना दिनैसिम बिटिसि बिसायख'थियाव ज' खालामोब्ला बेवहाय 28टा दाबो देरहाफेराखै बेखौ बुंनो हायो बेनिखायनो आंनि मोनसे खावलायनाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा आरो इउपिपिएलजों डाइरेक्टै बेबादि थानानै राजनीति खालामनो नांला आरो जोङो गोग्गो समाज दानायाव बर' फरायसा आफादा दैदेनलांगोन मानो होननानै बुङोबा दानि आफादगिरियाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि धोरोमगाव औवारि आरो जोंहा प्रनित बसुमतारी बिथांमोनहा दायित्व थाबाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ समाजनि आरो हारिनि मोनसे गोग्गो गोथार आफाद हिसाबै दैदेनलांनांगौ नाथाय राजनीतिजों थाङा आरो प्रनित बिथाङाबो सासे फोरोंगिरि जानानै गोग्गो सोलोंथाइ जानायनि आगान सुरनानै सासे फोरोंगिरिया एफा गोबाव एबसुनि नेहाबारि जानानै थानायाबो बियो समाजाव एबा जोंनि हारियाव हाला जागोन होननानै आं सानदों बेनिखायनो बिथांनिसिम खावलायनाय जे एबसुआ गोग्गो गोथार लामायाव आवगायलाङो आरो जोबथारनायाव आं बेखौ मोनसे खावलायबावगोन जे
UPPM दैदेनगिरि नोंथांमोन प्रमद बर', इउजि ब्रह्म, राकेश ब्रह्म, राजु नार्जारि आरो दिपेन बर' नोंथांमोना जेसेबांखि नोंथांमोना गिदिर गिदिर बुङाखै मानो रायजोफ्रा नोंथांमोनखौ फोथायाखिसै आरो बे फोथायैनि थाखाय नोंथांमोनखौ फोथायनो हायाखै दाखालिसो अरायबो सभानि एमपि रोंगोरा नार्जारिया बैसागु जानाय नामै खननै बैसागु जानायनि देरहानायनि प्रल'गन होदोंमोन रायजो राजाफ्रा नाथाय जेबो बुङाखैमोन नेनानै दंमोन दिनैनि सानखौ बेनिखायनो दिनैनि काउन्सिलनि गेजेरजों नोंथांमोननो फिननाय होबाय बेनिखायनो नोंथांमोना जिबनाव मोनसे खावलायगोन फेरेंगा बसुमतारी प्रमद बर' राजु नार्जारि इउजि ब्रह्म दैदेनगिरिफोर नोंथांमोना इउपिपिएलनि आंनि खावलायनाय दिनैनिफ्राय नोंथांमोननि सेम्बल टेक्टाखौ आंनिब्ला नोंथांमोना स्क्रेप खालामनानै हरेक मालाव फानहरनाया साबसिनसै आरो बे टेक्टारनि सिम्बलखौ नोंथांमोना लानानै राजु नार्जारि प्रमद बर' फेरेंगा आरो राजुमोनजों जुदि राजनिति गेलेनांगौबा नोंथांमोना बार बार जेनबाय थागोन बार बार नार्सखौ मोनबाय थागोन आरो इउपिपिएलनि नामा थागोन बेनिखायनो आंनि खावलायनाय नोंथांमोना बर्थमान नैबे जेनफुनायावनो नोंथांमोना टेक्टारखौ स्क्रेपआव हरेकआव भाङा सिङाव हरोब्ला एसे दाम मोनगोन उनावबा नोंथांमोना बेसन जागोन बेनिखायनो आंनि खावलायसानाय जे दिनैनि काउन्सिलनि गेजेरजों प्रमद बर', राजु नार्जारि, दिपेन बर'नि जेननायनि थाखाय आंहा गोसोआव पार्सनेलि रंजानायजों नोंथांमोनखौ गोथौवै फोरमायनाय होबाय जाहाथे नोंथांमोना भबिष्यत जाहाथे मोजाङै रायजो राजाखौ सोलायाबालानो गासिबो गेलेयो बे नोंथांमोननिसिम आंनि खामना थाबाय बिनि थाखाय नोंथांमोनखौ साफ्रोमखौ खावलायबाय आरो नोंथांमोना इउपिपिएल जानानै जाहाथे बांसावखा आरो रायजोखौ थगाया बेखौनो नोंथांमोनसिम खावलायनानै आंनि बुंनाय खावलायनायखौ मिथिनायखौ नोंथांमोननि जासिबाय गोजोनथों। आच्छा दिनैसिम ब्रह्म आं बेखौनो बुंगोन जे बिथांमोना जे इउपिपिएलआ जेनेबा गोबां मानसिखौनो थगायबोबाय माने बिथांमोनाथ' दाखालिबावसो सोरबा सोरबा बुंबावदोंमोन गामि गामि हाबनानै जोङो एबार गासिबो देरहाजोबदों आरो बड'लेण्डखौ जोङो ओजोंहायनो बानायनानै लाबोसिगोन जोंहाथ' साथाम एमपि दंखायो गतिके जोंहा दिल्लीयावनो गासिबो जाजोबखागोन आरो जितु पेकेज फैगोन दिल्लीनिफ्राय बे पेकेजखौ जोङो हराब्ला बिथांमोना जेबो खालामनो हाया आरो जोंसो सालायगोन बिटिएडि बेबायदिबो बुंनाय खोनादोंमोन दा जाय हक बिथांमोना जि थगायबाय आरो बे जोंहा बै संबिधाननि जितु माबा 125 एमेन्ड बिल बेखौ लानानैबो गोबां थगायदों बिथांमोना बेहायबो दानि जुगावथ' बयबो गुगोलाव नायबानो नुयो आरो डिजिटेल मुगा गतिके बिथांमोना माखौ थगायदों माखौ थगायाखै उन्दै उन्दै गथ'फ्राबो दानिया मबाइलाव नायनानैबाबो सोलोङो गतिके बिथांमोना जि जाबाय लाजिनो नांला दा निरबै थानानै स्रि थानानै जोंनि दा बिटिएडिनि उन्नयनखौ एसे सालायलांनो थाखाय माने हेफाजाब होनांगौ आरो रायजो राजायाथ' बुजिखाबाय जे बिथांमोना जिन्दगि आरो फैनो हालिया आरो जोङो दा बिथांमोना जि जेनबाय जोङो सानो थैबाय थैनाय बुस्थुखौ जोङो गले जावले बुंबाय थायोब्ला बे जेबो खोनाया थैनाय बुस्थुआ खोनाया गतिके जोङो बेखौ बुंलिया आरो बेनो साबायखर थाबाय बिथांमोना जाहाथे जेननायनि इसे गावसोर गोजा रंजायो बे खोथाखौनो आं लानानै बिथांमोननि सिगां साबायखर बावबाय आरो बिटिएडनि जानानै बिटिएडखौ बुंबाय बिथांमोनाबो जाहाथे देरहालांनानै जाहाथे जोंनि जे खना खनला थानाय जिबिलाक उसुबिदा लामा इत्यादि बेफार बानिज्यनि खामानिफ्राव एसे गोसो होयो बेखौनो आंनि खावलायनाय थाबाय आरो जोंहा बिथां हाग्रामा सारनिसिम आं साबायखर थाबाय बरायबाय बिथांखौबो बिथांनि नाजानाय बिथांनि जितु केमिस्ट्रि बिथांनि जितु माने लेंगुवेज बिथांनि हाबाफारिनि जितु मुभमेन्ट
सोलोंथाइ जोबोर मोजां जादों बिथांनि टेक्न'लजिया मोजां गतिके आं बेखौनो बरायनाय थाबाय बिथाङा जाहाथे आरो मोजांसिन मावलांबावनो हायो इयुनाव आं बेखिनिखौनो बुंनानै साबायखर आच्छा जोङो दान्दिसे ब्रेक लाबावनि ब्रेकनि उनाव फैफिनगोन जोंनि गोदान आपडेट आरो बे आपडेटआव फैगोन जे मोननै बियाबाव नारा नाथा जुजिगासिनो दङ बे जाहैबाय बावखुंग्रि आरो पर्बतजरा बावखुंग्रि बियाबाव इपिपिएल आरो बिपिनि गेजेराव जुजिलायनाय जागासिनो दङ बेराफारसे पर्बतजरायाव कंग्रेस आरो बिपिनि गेजेराव नारा नाथा जुजिनाय जागासिनो दङ बबेखानि बेवहाय कंग्रेस दोलोआ देरहानायनि लामा दं होननाय जादों थेवबो बिपिनि थाखाय मोनथाम राउन्ड दंबावो बेयाव जुदि मोजां देरहासार जाबोयोबा बिपिएफआ बेवहाय देरहासार जाबोनाय बाथ्रा दङ बेखौ नोजोर होनानै बिपिएफनिफ्राय 11 केन्डिडेट होनाय जादोंमोन बिजाथि फसंदोंमोन 11 मादाव 11 देरहासार जानोबो हागौ बे बानबुंथिखौ लाबोदों जों दान्दिसे ब्रेकनि उनाव जों बे आपडेटखौ लानानै फैगोन जों दान्दिसे ब्रेक लादों